आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आसाम पुलिसनि गोदान जब ओंखारदों। नोंथांमोना मा मायाव जब ओंखारदों आं नैबे भिडिअ'आव देखायगोन नोंथांमोननो नटिसखौ। नोंथांमोना बोरै नायनो बे नटिसखौ आं बेखौबो देखायगोन। जों दानिया नायदो। गिबियावनो लोगोफोर नोंथाङा गुगोलाव थांनानै आसाम पुलिसखौ सार्च खालामना होनांगोन आरो नैबे आसाम पुलिस गिबिनियानो जों बेयाव थुगोन। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेयाव नुदों लोगोफोर स्टाफ लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड आसाम गुवाहाटि नोंथाङा बेयाव साइड नुदों आरो नैबेयाव रिक्रुटमेन्ट नटिस नुदों। गिबियावनो लोगोफोर नैबे डेटखौ नायबानो जाबाय 07/10/2023 बे गोदान दाख्लै 7 तारिखैसो ओंखारनाय। नैबेयावनो गिबियावनो दं रिक्रुटमेन्ट फर 144 पस्ट अफ साब इन्सपेक्टर अफ आसाम पुलिस UB इन आसाम पुलिस। UBआव साब इन्सपेक्टरनि थाखाय 144 पस्ट ओंखारदों लोगोफोर। नोंथाङा नैबे एडभार्टाइजमेन्टआव थांनानै नटिसखौ नायनानै लानो हागोन। दानिया लोगोफोर नैबेयो बेबो मोनसे गोदान आपडेट रिक्रुटमेन्ट अफ 51 पस्ट अफ साब इन्सपेक्टर AB फर आसाम पुलिस कमान्ड' बेटेलियनाव साब इन्सपेक्टरनि थाखाय 51 पस्ट फैदों। नोंथाङा बेनि एडभार्टाइजमेन्टखौ नैबेयाव नायनानै लानो हागोन। नोंथाङा बेयाव बिदिनो गोबां एडभार्टाइज फैदों बे निउआव नोंथाङा नायनानै लानो हागोन। जों दानिया नैबे मेन जाहैबाय कनस्टेबल ABUB जों बेखौ नायगोन। बेयाव गोबां पस्ट ओंखारदों लोगोफोर। जाय बिथांमोना मेट्रिक पास नोंथांमोना बेयाव एलिजिबोल जागोन। जों दानिया बेखौ नायनोसै लोगोफोर। गिबियावनो दं पस्टआ रिक्रुटमेन्ट अफ 1645 पस्ट अफ कनस्टेबल UBआव लोगोफोर 1645 पस्ट ओंखारदों आरो 2300 पस्ट अफ कनस्टेबल ABआव बेयाव पस्ट ओंखारदों। ABआव लोगोफोर 2300 पस्ट ओंखारदों AB कनस्टेबलाव। ओमफ्राय नैबे 1 पस्ट अफ कनस्टेबल UB इन APRO आव 1 पस्ट ओंखारदों। नोंथांमोना नैबे एडभार्टाइजमेन्टआव थांबानो जाबाय। बेयाव नोंथाङा डाउनलड खालामदो बेखौ। जों बेखौ डाउनलड खालामबाय। दानिया लोगोफोर बेयाव नोङो फुल एडभार्टाइजमेन्टखौ नुदों। टटेल पस्टआ ओंखारनानै फैदों 5563 पस्ट ओंखारनानै फैदों। बेयाव बांसिन पस्टआनो दं लोगोफोर नैबे UB आरो AB कनस्टेबलावनो दं। टटेल 3954 पस्ट दङ लोगोफोर। बेनि लोगोफोर अनलाइन एप्लिकेसन विल बी रिसिभ नोंथाङा बेखौ अनलाइन बानायनांगोन 15/10/2023 आव नोंथाङा बेखौ अनलाइन खालामनो नांगोन। आं बेनि अनलाइन प्रसेसखौ एप्लाइ खालामनायखौ लानानै फैगोन लोगोफोर। आरो बेनि लास्ट डेटआ जागोन 01/11 बेयो नभेम्बराव जोबहैगोन। 2023 आव बेनि लास्ट डेटआ जागोन लोगोफोर। नोंथाङा बेयाव थांनानै नायनो हागोन। दानिया लोगोफोर नैबेयाव नुदों कनस्टेबल UB इन आसाम पुलिस। बेयाव लोगोफोर OBC MOBC SC ST बिथांमोननि थाखाय रिजार्भ खालामनाय जायो पस्टखौ। बेयाव OBC MOBCआ 27% रिजार्भ, SCआ 7% रिजार्भ, STPआ 10% रिजार्भ आरो STHआ 5% रिजार्भ जायो बेयाव। दानिया लोगोफोर नोंथांमोना बेयाव फारि फारि थांनानै नायनानै लाबानो जाबाय। नोंथाङा बेखौ नायनानै लादो आरो लोगोसे आं बेनि एप्लाइ जायोबाथाय आं बेनि फुल एप्लाइ प्रसेसखौ लानानै फैगोन। बेयाव लोगोफोर गिबियावनो नोंथांमोना खारग्रोनांगोन, बारनांगोन। बेयाव सिनापबो दङ। नोंथांमोना बेखौ थांनानै फारि फारि नायनानै लाबानो जाबाय। आङो नोंथांमोननो ओरैनो मोनसे फिसा इनफरमेसन होग्रोबाय लोगोफोर। आं बेनि एप्लाइ प्रसेसखौ लानानै फैगोन। लोगोसे बिनि टटेल मार्क दङ लोगोफोर बेयाव। नोंथांमोना टटेल मार्कआ बेनो जाहैबाय कनस्टेबल मेल हौवाफोरा टटेल मार्कआ दङ 115 मार्क टटेल दङ। टटेल बेयाव फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट बेनो नोंनि खारनाय बारनाय बेयाव 60 मार्क दं आरो रिटेन टेस्टआव 50 मार्क दं आरो बेयाव अरेल भाइभायाव 5 मार्क दं। टटेल 115 मार्क दं आरो बेयाव फिमेल केन्डिडेट जायफोर हिन्जावफोर केन्डिडेट नोंथांमोननिया
फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट बे खारनाय बारनायाव 40 मार्क दं आरो रिटेन टेस्टआ 50 जागोन आरो अरेल भाइभायाव 5 मार्क जागोन। टटेल 95 मार्क दं। बेखिनियानो मेन माबाया लोगोफोर, नोंथांमोना थांनानै नायना लाबानो जाबाय। आं बेनि एप्लाइ प्रसेसखौ लानानै फैगोन। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ।